मोनफैबाय बिबार बागाना सेस गैला गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोरजों दा माने बेरेफुंजानि गानै जोमै रेडि जाबाय आरोना बाक्सायाव थांनो नागिरदों बर' हारि मोनानाव फन खालामनानै लेंहरगासिनो नालाय बिस्रा ओंखायनो दा उफाय गैया खामानि दसे दोनथ'नानै थांनो नागिरबाय आरोना जोङो पालसारखौ लाङा आं दा माने हिमालयानजों थांगोन आरोना फंबायसो लांबाय थायो नालाय बांसिन बे गारिखौ ओंखायनो बाइक गंनै नांगौ जादों जोंहा दा थांसै नोंथांमोना खोमसिथार नै स्रां जाजोबाखै 5:30 जादों आरो टाइमा थ' जों दायो थांसै बेरेफुंजा ट्रेन्सकाव थांनो नै बेग खाबाय फिसानो हास्लाबालै खानाया जायलाला जाजोब्बाय लोगोफोर दा डिमाकुसि मोनफैबाय जोङो उदालगुरि डिमाकुसि निस्का ओंखाम उखैबाय नो निस्काया फुङावनो सिखारना फैदों नालाय जोङो निस्का ओंखाम उखैबाय मामि फैदो निस्काया मिगि माबा मिस्थि जादों नै गोथाव निस्का मोब्रोम मोनसे सिखारनानै फैनानै लाबोनाय जादों टेस्टी पुरिया मोनफैबाय नै जानायलाय निस्का जागोन बेखौ जागोन हा दै लोंनो पुरि जादों दा डिमाकुसियाव पुरि सान्दुं दुंबाय दायो नै डिमाकुसि मोनफैबाय ओमफ्राय नैबे किंखं पार्क दं किंखं पार्क नै किंखंआ गिदिरथार बायोथ' निस्का हा जों दा नै तामुलपुर मोनफैबाय दारांगा मेला बेनिफ्राय 29 किल'मिटार भुटाना बेनिफ्राय रङिया 19 किल'मिटार गुवाहाटी 75 जों दा मेप नायनोसै बिनिफ्राय बारस'जायो नालाय बिसानि न'आ बर' हारिमुनिया तामुलपुरनिफ्राय बारा गोजान जाया 1 घन्टा लाबावगोन आरोना दा 7:30 जाबाय जोङो 5टायाव ओंखारबोदोंमोन तामुलपुर मोनफैबाय तामुलपुर मोनफैनानै नै हामफाया माबा गस्ला लायैलायनो गस्लाखौ गावहानो पसन्द जानानै बायबाय ओमफ्राय दा गाननो बारा सुखुआनो आरोना गावहा एकदम माने बोरैबा मोनदों नै आरोना गस्ला नायबावदों स्पर्टिं गानलांसिनो दायो लामा ससेनिफ्राय निस्कायालाय माखौ लागोन हाब बे नोंना मोजांखालै ने मामि फुथुला दंलायो ने मोजांखासो नोंना लामा ससेयाव ड्रेस सोलायलायो नालाय हामफिनि वाह दीदी दीदी वाह दीदी थैंक यू नैबे ब्रादारा जोंहा दोनफैदों आरोना लाफाबाय आरो नै गेटआ आं सिमां ना मोगथांसो मोनदों अलराइट गाइस नालाय 3 घन्टानि होयो खिदोंसो नामा अलराइट गाइस बैथिंसो गिदिंना फैबावबाय
बा नालाय नोखैनो ब्लगार गोजा नोखैनो नेनानै दंगासिनो Doniska लाबोथ'वाखै गैया 2 मासावनो चेन्ज जाजोब्बाय माथो जायगाया मोनफैबाय बिबार बागाना सेस गैला नै 2 मासावनो चेन्ज जाजोब्बाय न'आबो नोंसिना आरो साननैसोबाथ' हाखोनो गाबावनांलासो 2 मास नङाथ' जों फैनाय खै मास जाखो 5-6 मास जाबाय दा थिगानो सब भलिनाथनि अननायाव सोलायनाय नुदोंथ' मानसिखौबो सोलायनाय नुदों मानसिया एकदम मोदोम सोंखारदों बरिया थ' फाइनालि जोङो नै बाक्सा मोनफैबाय बाक्सा बर' हारि कमेडि ज्यतिष संसेदनि न'आव नै गरम जादोंना माबा फेन माबादों खनसे खोलैखांबावबायसो गारिया नै हाजोआव गोलैनाय जों दा बर' हारिमोनाव मोनफैबाय आथिं आखाइ सुनानै लाबाय आरोना ओमफ्राय बेगखौ सिङाव लांसै र' न' सिङाव आसोला नै लाजोबथारबाय आरो इथिं बारायखोगासिनो दङ लेट्रिन बाथरुम लुजोब्बाय बिथाङा ओइथिं दै टेंकिबो दं सिङाव हाबनोसै ड्रेस सेस सोलायनानै लानोसै थान्दा मोनफैलायलै एसि दंना बरियानो थान्दा मोनखायो ओइ वाइट होनदां वाइटखौनो मोजां मोनो माथो ओइ बेलासियाव थांगोनलै मायाव थांगोन दै लोंग्रोसै दायो दै लाबोबाय जोंहा हाब हामफेना गोमो मिलायथारदों माथो सियाराबो गोमो ड्रेसाबो गोमो जों माबा थांगोन होनदों दाउखियाव थांगोन होनदों नामा माबा सखि ना दाउखि दाउखि सानदों दाउखिनि उनाव सकि दारागाव नोंसोरो थांफेराखैना थांफेराखै थांनायाथ' फरायनाया लांनो नागिरदोंमोन नोंसोरखौ खेबसे ओमफ्राय दा मा जायो अबिनि दैया सानजानि दैया सोनाबखै बोहैबासो थांगोन जोङो इन्ट्र'खौ एसे होदो वेलकाम बेक टु द चेनेल अलराइट गाइस अलराइट आरो गैथ'ला सिमा दङ मा मोनथाम दं दै लोंनि र' सिमायानो मोनथाम दं जानाव मजा जोङो सोरनाव फैदों धनिष्का दायो जोङो ओंखाम जानोसै सान्दुङा गोसाथार तामाम सान्दुं गोसा जों दा थांगासिनो ओंखाम जानोसै ओंखाम संग्रायाव हाबबाय ओंखाम संग्राखौ मालाय बेजों बानायसिगोन आरोना एबार एटेच खालामसिगोन फैना ओरैबो चलो खाना खाते चलो बैठो जों दा नै जागासिनो दङ खावसे जाखांबायानो मा ओंख्रि खिथादो दे दालि ओमफ्राय ना बाथोन भिन्दी आलु बेनिफ्राय टमेट' आरो ना ओमफ्राय पियास नायानो मोननै ओमफ्राय संख्रि ओमफ्राय माइरंसो बियो जोंहा माइरंखौ जायो रुनायसो दां नोङा ओंखाम सङा जा माइरंखौ जायो बेखौथ' आं रुनाय बायदिसो मोनदों नङा माइरं गोदोर धनिष्कालाय मोनदोंना मोनाखैबा धनिष्का मा ओंख्रि दालि आयंना दाउ बेदरा एसे नै एस्रा जायानो दिनै दाउ दायोसो जागोन दाउ बेदरखौ बाजारानो खुलियाखै दायो फुङावनो फैदोंना जोङो दाउ बेदरानो दे जागासिनो दा नै मजानो ना बाथोन बिलाथि बासिना होनो हायो ना ओमफ्राय भिन्दी जानानै दसे रेस्ट लानोसै बहाबा थांनो होनदोंमोन थरायनाया ओमफ्राय दिनै थांथ'ला जोङो मेंबाय दालाय आलासि जानो फैग्रा जा आरो
सोरथो माबा दङ रुवाथि दङ ना माव आरो जा जानो फैनाया खामानिसो मावनांबा गावबा गाव माव गावबा गाव जा जोंनावबो थांबा मावनानै जाहैनांगोन बिदिनो फाला बदलसो नोंसानावबो मावो जाखांबाय दा र' हायथि सुनां ओइ बा खादा गोदानखाय अहाथाराखै नामा नों खिनो खिनायगासिनो लेट्रिन गोदानाव खिनो ओंखारबायबा नै बिदा बिनानाव थान्दा लोंदों बिदायाबो मोनफैबाय स्कुलाव थांना फैनानै दासो दिनै सेटारडे नालाय थाब गदों आरो ना राजा मा फोरोंनाय दिनै स्कुलाव दिनै सेथारलायनायसो कमेडि बानायग्राखायनो एकदम जात जात बुंनो रोंगौलै इहे डाइलगखौ सेथारलायनायसो मटुटु जाथारबाय माथो नोंलाय ने 6 मासावनो बिराद गिदिर देरनानै थाबाय गोथाव हा जुमायसो होनो बेना थान्दाखौनो बिफाया लोङो ना जों नालाय जुमाय होननानै होनो आरो बिफाया जुमाय लोङोना ओंखायनो जुमाय होननानै बुंदो आरो ना जों एबार बहा थांनायनि प्लानिं खालामदों जायगाखौथ' खिथाथ'वा माने गुबुन जायगायाव बेरायहैगोन आरो ना फेमिलि बेलेग देख बा थान्दा जायगायाव ना बेलेग स्टेटआव थान्दा जायगायाव ना थान्दा जायगायाव थांगोन जोङो नुलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लासैनो आपडेट होगोन जों दिनै माने एसे मेपफोरखौ बानायना लानोसै प्लानिं खालामनोसै बहा थांगोन प्लानिं खालामग्रोनोसै प्लेनिं नङाबा जाया नालाय बेनिफ्राय बहा थांग्रोगोन बहा थागोन मा नायगोन मा गानगोन माजों थांगोन मालाय ड्रेसखौ बायनानै लाखाजोब्बायानो केमेराखौ नायगासिनो आङो केमेराखौ ना ओमफ्राय फुख्लेट लेमदों ना आंनि मेगनासो मोले लेमदो इदि सानबाय थादों फुरलाला नुदों एसे फुगाराखैदां केमेराखौ आरामसे ओरैनो नायगासिनो ड्रेसखौ बायखाजोब्बाय मालाय देखेलाय माबाखौ बेगखौ देखेलाय बेगबो बायबाय आसोला देखेदोब्रा बेगखौ माने राइडआव थांगोन नालाय जोङो गस्ला लंपेन्ट सोनो थाखाय आसोला नै सेडेल बेग बायखाबाय ओमफ्राय फग लाइट लगायबाय ओमफ्राय अबेनिबा सोरनि गारि लादों होनदों नोङो माबानि लोगोनि उनावसो खोन्थासिगोन आं दानो खोन्थाथ'वा मालायनिसो नालाय गारियाबो माने बेलेगनि गारि लाना फैदों आरो ना आसोला माबायाव थांनो थाखाय भारास लाबोदों ना मादोंथाय रेन्टआव लाबोदों ओमफ्राय माने माबायाव थांगोन नालाय जोङो बेरायनो गोजान जायगायाव दा माबायावसो आरो ना माबाखौ खिथाथ'ला थान्दा जायगायाव थांगोन नालाय जिखुनु जाया थान्दा जायगायाव नुलांबाय थागोन नोंथांमोना नै रयेल एनफिल्डनि लेबुसो मजा आबो बायनांगोन बेखौ ग्लभसखौ बायफिननांगोन नै मा कम्पानि इयो मट' जिनिस बियो मोजाङानो बे ब्रेन्ड मट' जिनिसा थ' होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो थुंगिनोसै ना बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन गुड नाइट ओमफ्राय डायलगानो ना वेलकाम बेक अलराइट गाइस दिनैनि भिडिअआ जोबथ'बाय एसेयावनो बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय स्टे टिउन पिस आउट